बिलाइयाव बानानैहाय गय बारियाव फै माखौ गल'ल' नेबाय थाखो लुगैबायसो खोमा हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जालायबाय फैदो अब्ला जोङो भिडिअखौ रावखौबो मोखां नायालासिनो जोङो भिडिअखौ सुरु खालामनोसै जाबाय रेडि मा होनबावनांगौ जाखो मोनसिगोन आया साला सुवादना बेट्रिनि रिक्सा गारि लालायनानै सिख्लाफोर खिनाय सिख्लाफोर हासुनोसो नागिरखो ना माखो साला सुवादफ्रालाय नायलाय लोगोफोर नायलाय बहाय नायलाय दाउलुरनि आखला माबायदि नायलाय एकदमबारे माइबारि गोरना फोलावथाब बायनानै दाउब' बायदि नागिरबोगासिनो दं माबायदि रिक्सा लालायनानै ये बड़ी अच्छी बात कही आप साला सुवादफ्रा बे सासेया थेफारि ना मा नाम होनो बे सासेया दाउलुर गोजा गाननाया साला सुवादफ्रा एकदमबारे बिदियाव फाखाथार बिसोरो एकदमबारे सिख्लाफोर खिनाय अबावबा खाजि लगाय जानाय अबावबा माइबारियाव सबाय फुनायफोरखौ एकदम नागिरबायनानै साला चान्स लाथारो बिसोरो बे दाउलुरजों थेफारिजों बिरादथार बिसोरो सुवादफ्रा साला साननाय बायदि जायोब्लाथ' मोजाङानो र' खिन्थु नायलाय नुसुंखालायबाय बियो साला सुवादना दाउलुरनि जाना नुसुंखालायबाय साला सुवादना माबा मोनसे नुसुंखादों बियो साला सुवाद नायबायल' थानोसै नोंनिया हाजो खर' खासि बिदि नागिरनाय बायदि जायाथ' नंमारगौसो दा नै आं ओरैनो बुङाखैलै माखौ गल'ल' नेबाय थाखो लुगैबायसो खोमा आइया मा बुंखोलै बेलाय आं लुबैयाखैथ' जारौ थाइनै केमेरानि नोजोरा बबेयाव रेकर्ड खालामदों नायलाय बहाय नायलाय दाउलुरनि आखलखौ साला सुवादना ओरैबायदि लाइन मारियोना बियो बिराद गाज्रि साला सुवादनि नोजोरा मा जाबावगोन बिसोरजों जाजागौमोन नामा जारौ नै गिदिर-गिदिरथार अपने को क्या अपने को सिर्फ पानी निकालना औ होनोबो नांखाया जारौ बिदिनो बुंखानांगौ सेंग्राफोरखौ ओरैनोबा थाइनैल'खा आंहा क्या तकलीफ है इनको जेबो उसुबिदा गैयाबाथाय जोंबो जाजागौमोनथ' सिस्टार आइया माइफोराव आब्रा मानसिलि बिसोरलाय मेरे को जानता नहीं है दहायनो बुंखाबाय जारौआ होआ होननानै आरो बिथाबाय थाबावो साला सुवादफ्रा बिराद सेरफाखाय खायदा खालामनो साला सुवाद नोंसोर सानैया साला थेफारि आरो दाउलुर आं हानबा न'आव जाहैनांगौ बाहायसा बिदि जोमब्ला बुस्थुआ आंलाय बेखौनो माबा बुस्थु सानलायलांबायमोन नोंसिनि रायलायनायखौहाय अब्ला बिदिसो बुस्थुआ माने फिदिंनानैसो फिथाइखौ खाबाय होलाया होमबा जोंबो नुबाथाय जानो लुगैयोना गोखै बुस्थुखौ होलाया होमबा बे दाउलुरनाथ' जेखौबो जानो लुगैखायो साला दाउलुरखौलाय माथो बुंबावनोब्रा बे दाउलुरना बानलु जिगनारबो थोआ बानलु बोरदोनबो थोआ बानलु हारसाबो थोआ बानलु बर'बो थोआ गासैखौबो जाजोबो आरो जोंहानि गय बारियाव बिलाइयाव बानानैहाय गय बारियाव फै होनना लेंहरबाय थाबावोसो थिग बिदिनोब्रा नोंथाङाबो बेबायदिनो होआ होनसेयावबो जाजागौमोन ना होनबाय थादों बिनि थाखाय मानि थाखायथो बुंदो वाव गोरमि बिलांगोसोना ना पाउडार फुननायसो मोदोमलांखो रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना फाग्लालाय बे सिटना 220 पालसारनि नङा डिस्कभारि सिटनिसो नोंनि नोजोरा बेयावसो थांगासिनो दङ डिस्कभारि सिटनावसो थांसै जौ फाग्ला दै साला बुजाब ओमफ्राय माखौ नायना हालाला मिनिलाय जाबा है नों जे नुदों बेखौ नायदों आंबो नों जेखौ नायदों आंबो बेखौनो नायदोंब्रा आंबो नायदोंथ' नोंल' नायाखै दाउलु नोंसोरथ' देहालांगौखाबाय नायखांनायनिफ्राय आंहा उन जाबायना
जाबाय नामा लोगोफोर भिडिअआ एसेबां गाज्रिद्राय जायाखै माने आं बेखौ एन्टारटेनमेन्ट एसे नोंथांमोनखौ गोसोखौ खुसि जाहोनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो भिडिअखौहाय रावखौनिबो गोसोखौ दुखु होनो एबा बोराब होनो थाखाय बानायनाय जायाखै जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइक होबानो जाबाय नोंथाङा आरो दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै भिडिअखौ नायनो मोजां मोनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय एसेनोसै लोगोफोर दिनैनि सुंद' भिडिअआ